गुड मर्निं लोगोफोर दिनै आरो खनसे फिन दिनै भिडिअ फैफिनबाय आं दिनै भिडिअ फैफिननायनि जाहोना जाहैबाय 4 लाखनि थाखाय नाङाखैबा मानि थाखाय नांदों बिथां गबिन्द बसुमतारीनि राव बियो आंनि राव नङा। गबिन्द बसुमतारीया 4 लाखनि थाखाय नांदोंब्ला नांदों बिनि खोथा मिथिबाय। जों नाङाखै जेसेबांनि एनडिएफबिनि केडारफोर दङ मिडिल क्लासनि लिडारफोर दङ बिसोरो जुदि नांनो हागौ 4 लाखनि थाखाय जों गेजेर ल' क्लासनि उन्दै गथ'निफ्राय मथा मथि काउन्सिलसिमहालागै जों रावबो नाङाखै। गबिन्द बसुमतारीया नांनो हागौ 4 लाखनि थाखाय। आरो मोनसे खोथाया जाहैबाय अगदाब जोङिनि खोथा सोंदोंमोन थिगानो अगदाब जोङिनि जाहोना गबिन्द बसुमतारी नोङो डिपुटि चिफ बिबानखौ हंगार आरो ओमफ्राय नोङो बे जेसेबां इलेक्सन गेलेनानै देरहानाय बेफोरनिफ्राय नों रिजाइन होजोब। बिनि उनाव नोङो खनसे नांगोल मुथि दांनानै नाय मोसौ हालिनि खिबु थाबायनानै नाय। नोङो बै समावहाय हाग्रायाव थाबायनायावबो नोङो 10 थफ्ला बानानै थाबायनाङाखै नोंनि गामसा थफ्ला बानानै थाबायनाङाखै नोङो अनलि बानानै थाबायनाङो नोंनि लेखा माबा माबि लेखा डकुमेन्टस बेखौ लानानैल' बेग फिसा आधा केजिसोनि समान बेग बानानै नोङो थाबायनाङोमोन। खिन्थु नोंनि बेगखौ जोङो बाजोबनाङो गासैबो नोंनि गामसा बानाङो जोङो नोंनि गस्ला बानाङो जोङो नोंनो आरोबाव थांनानै नोंनो जों नोंनि दुगैनायनि दैयाबो रेडि खालामना दोनोमोन। आरोबाव जानाय ओंखामाबो आराम खुरनानै होयोमोन नोंनो। जोंखौ 4 लाखजों फानाखैबा नों माजों फानदोंलै हा गबिन्द? नों जोंखौ 4 लाखजों दिनैनि बाजाराव दिनैनि मार्केटआव 4 लाखजों रावबो मानसिया थांना थानो हाया। 4 लाखजों थांना थानो हागोन जोङो मा ओरैबायदि ल' क्लासनि माबा खालामनानै खोख्लैनानै दोनदों नोङो जोंखौ 4 लाखजों बिसोर मावनानै जानो हायाखैबा माजों मावना जानो हानो? दिनै जों गुबुनजों रुजुबा जानाय नङा। जों धेमालि सेक्रिफाइस खालामाखैलै जों धेमालि खस्थ' खालामबोआखै जोङो गबिन्द। नों जेसेबां खस्थ' खालामदों जोंबो डाबल खालामदोंलै मिथिबाय। मायावबा नोंथ' खामानिखौ मावनो मोनबावाखैसो नोङो जेला नोङो जेलाव थायो अब्लानि समाव नोङो खामानि मावबावनो मोनाखै। जों मावनांदों सोरनिबा एसे गथ'फ्रा मावनांदों दिनै गामियावहाय जोंनि गथ'फ्रा मा खालामनानै जानांदों बिनि उदिस लादों नामा नोङो? 4 लाखनि खोथायाखौ जे नोङो बिदि होनबाय थानो नोङो लाजियाखै नोङो? 4 लाख होबाय बिराद कौटि थाखा होनायफोरबायदि मोनदों ना मा गबिन्द? जों दिनैहाय एथ'राब जों माबा 4 लाखजों जोंनियाहाय सोर माबा जादों दे खोन्थानानै हो नोङो पइन्ट खालामनानै खोन्था। 4 लाखजों एथ'जन मानसिया दिनैहाय थांनानै थाबाय होननानै बुं खोन्था नोङो बेखौ नोङो दिनैहाय इउटुबावल' हगारबावदों मिडियायावबो नोंखौ बुंबावगोन जोङो मिथिबाय। खेला नङा नों जोंखौ बिदि 4 लाखजों दाफान। नोंखौ फाननानै ला नोंनि न'खरखौ फाननानै ला 4 लाखजों। नों जुदि 4 लाखखौ नांगौबा चेकआखौ नोंनो हैगोन। जोंनो बे 4 लाखखौ नाङा। जों बे 4 लाखनि थाखाय नाङाखैमोन जोङो बर'लेण्ड हानि थाखायसो जोङो खस्थ' खालामदों मिथिबाय। बे हाया जोंनि नोंसोरनि UPPLनि लिडारफोरानो बुङोमोन 100 फुट गोथौ जावलां 1000 फुट गोथौ जाव बावहाय सोरनि बेगें मोनगोन? बर'नि बेगें मोनगोन बिदि खोथा होनदोंमोन। दिनै मा खोथा होनबावदों नोङो? पलिटिक्स खोथाखौ नोङो बहुद खोथा होनबावदों आं बावहाय जेबो होननो थांला मिथिबाय। नोङो 4 लाखनि खोथाखौ बांद्राय खोथा दाहोनलाबाय दाथा मिथिबाय। थांनाय हरावनो आं खालामदोंमोन आं खिन्थु बे भिडिअखौ आं आपल'ड खालामला नोंनि खर' नांहैगोन। जों खस्थ' मोनदों मिथिबाय गबिन्द। जों 4 लाखनि थाखाय नाङाखै नोंबायदि भिखारि नङा जोङो। बर' जाथिखौ फानग्रा नोंबो सासे 1 नाम्बार गाद्दारि गबिन्द सासे गाद्दारिसो। बिदि दाफानलाबाय 4 लाखनि थाखाय नोङो मा जोंखौ बेफोरबायदि 4 लाखखौ जाया बाहायनो रोङाखै बियो
खेथिनाव ओंखाम अर जोङाखै होननाया माबोरै जोंनो लकडाउन जानानै दङ मा हाजिरा माव दिनै जोंफोरखौ हाजिरा मावनो रावबो लिङा हाजिरा मावहैगोन जोङो नोंनि न'आव गय हाग्रा एवनानै हैगोन नों लागोन नामा नों होगोन नामा हा नों लिंगोन नामा खामानि मोनसे बिनो थाङोब्ला मा होयो नोङो खामानि मोनसे बिनो थाङोब्ला मोनसेबो खामानि हरा नोङो मोनथिबाय खामानि मोनसे बिहैनो थाङोब्ला नोङो जिबनावबो हरा एनडिएफबिनि गथ'फोरनो गेटखौनो खेंनानै होआ नोंनि मानसिया गेटखौनो खेङा मोनथिबाय एनडिएफबिनि गथ'फोरखौ मानो लायाखै नोङो सेंग्राफोरखौ मानो लाफायाखै सासे सानै लागोन ओमफ्राय बेखौनो बिराद फुटानि खालामबाय थागोन साला दारमा सिखिनाया जोंफोरो हाजार बार बुंनायलाय गबिन्द नोंखौ हाजार बार बुंगोन नोंखौ जेसेबां नोङो बिनि खेथ्रआव बुंगोन नोंखौ बुंबायानो थागोन दिनै प्रमद बर' आरो कयेकजनखौ आं जेबो बुङा मावबाय थादों बिसोरो खिन्थु नों 4 लाखनि खेथ्रआव नों मानो बेफोरबायदि असनमान खालामदों मानसिफोरखौ मानो नोङो बेफोरबायदि खोथाखौ होनदों मा हिसाबाव बुंदों 4 लाखजों दिनैनि दिनाव नोंनो जाग्रो हायोब्ला 4 लाखजों नोङो खामानि मावग्रो नोङो मिथिबाय गासैबो नोङो MCLA ना मा एलए बेफोरखौ गारजोब रिजेन होजोब बिनि उनाव 4 लाखखौ नोङो माव 4 लाखजों नोङो खामानि मावग्रो नोंनि न'आव नोंनि खेथिनाव जोंगोन नामा अर नों 4 लाखजों उन्नति जागोन नामा नोङो जोङो हा खरलबसे गैया मिथिबाय भारा दङ दा दिनैसिमबो जोङो भारा दङ 4 लाखआव हा बायनो ना मा बायनो जोङो हा सोरबाथ' न'खराव बिमा बिफाया हायानो गैजाया बिसोर मा खालामनानै जागोन बेखौ मा खालामगोन 4 लाखजों के हा बायगोन ना न' लुगोन ना जागोन ना गथ'फोरखौ फोरोंगोन नोङो जोंथ' हाया नों हाब्लाबो नों हानो हागौ नोङो मिथिबाय नोंहा केपासिटि थानो हागौ जोंहाथ' बिदि केपासिटि गैयालै गबिन्द मिथिबाय मा 4 लाख 10 लाखजोंबो हाया 10 लाखजोंबो एसे हाफ्रामनो हैनो हागौ खिन्थु जों 4 लाखजों हायाना जों माजों न' लुगोन हिसाबा बिनो रग'खा माजों न' लुगोन जोङो मायाव हा बायगोन जोङो हा एसे बायनांगौआनो दिनैनि दिनाव 8 लाख 4 लाख 7 लाख 8 लाखनि गेजेरावसो मोनो नोङो होनबा बेफोरबायदि खोथाखौ दा होनलाबाय दा था गबिन्द नोङो सिन्था खालामनानै बुं नोङो हायोला सिगांनो नोङो रिजेन होनानै नोङो 4 लाखखौ मावनानै जा सोरनियावबा नोङो मावनानै जाग्रो नोङो दिनैहाय आफादावबो नों आफादनि खोथाखौ आं बुंबावलालै मिथिबाय आरो रन्जन दैमारि सारनि खोथाखौ बुंदो नोङो गनाय गैयिनि आयेननि गेजेरजोंसो गगोन नोंसोर जुदि इन्टारेस्ट होआबा नोंसोर जुदि गोसो होआबा नों बर'नो गोसो गैखाथारा रन्जन दैमारिखौ गोसो गैखाथारा नोङो खोथाफ्रा नोंनि खोथा बुंनाय मानायावनो थाल मोनखाथारो नों बर'नो गोसो गैयाथ' गबिन्द जेबो इन्टारेस्ट गैया नोङो रन्जन दैमारिखौ बर'नायनि मिथिबाय सोरबा सासे प्रमदआ थानो हागौ सोरबाया थानो हागौ खिन्थु नों गैथारखाया गोसोआनो गोसो लेथ्रा हांगार बायदि खैला बायदि गोसो नोङो मोजां गोसो नङाथ' गबिन्द नोङो मालाबाबो नोङो मोजां खोथा साना नोंखौ जोङो गोदो एथ'राब डेन्जार आफादनि लिडारलै ट्रेनिं होखाङोब्ला नोङो मा पलिटिक्सनि माबा होयोमोन नोङो पलिटिक्स क्लास होयोमोन नोङो मिथिबाय नोंनि क्लासखौ जोंबो मोनबोदों नोंनि खोथायाव जों खोनासंबोदोंमोन नंखायफोरखौनो माखौबा नंखायफोरखौनो नंगौ बायदि खोथा होननानै बुङोमोन जों मानिबोबावदोंमोन नोंखौ जों सिनियर लिडार गोदोनि आफाद दाबुनाय बेफोरबायदि होननानै जों मानिबोदोंमोन खिन्थु नोंहा आफादनि सायाव माबा मोनसे चेलेन्ज दङमोन नोंहा दा नोंनि जिखिनि खोथा बुंबाय थानाय नों बिराद चेलेन्ज दङमोनथ' आफादजों बिनि थाखायसो नोङो दिनै बिटिआरखौ दिनै नोंनो जर जबस्थि खालामदों नोङो दिनै सोरबा सासेया इदि खालामनोलै इदि खालामनो होनबाबो नों मावा नों आरो एनडिएफबि गथ'फोरनि थाखाय नोङो मोनसेबो खामानि मावा रिहेबिलिटेसन 10 जनसो मोनबावनांगौ दङ 100 जनसो मोनबावनांगौ दं मानो होनो हायाखै नोंसोर बे बाखि थालांनायफोरखौ मानो दिनैसिमबो होआखै नोङो माखासेथ' मोनबाय दे मानो होनो हायाखै नोंनि ओरैहाय कयेकजन सिनियरफोरानो 10 बेट्सनि 11 बेट्सनि 7 बेट्सनि सोरबा रिहेबिलिटि 4 लाखखौ मोनबावाखै होनबा नों बिसोरनि लिडारफोरनि खामानिखौनो नोङो मावजोबना होनो हायाखै आरो नों 4 लाखनि खोथासो बुंबाय लाजिया नोङो आं लाजिनो ओंखारदों नोंखौ दिनै मिथिबाय लाजिनो ओंखारदों गबिन्द नोंनि खाथियाव थाफानायाबो 4 लाखआ 4 लाखनि थाखाय नाङाखैबा मानि थाखाय मावदों
मानि थाखाय नांदों होननायानो मोखाङा बोरैबा जाजोबदों मिडियानि निउस मिडियायाव कयेकजन उनाव थाफाग्रा नोंनि खिबु उनाव थाफाग्रा बेफोरनो फावसायलायदों बिदि फंसे खोथा बुंनायावनो मिथिबाय बिसोर लाजिदों नों लाजि रोङाखै नोङो लाजि रोङा नोङो मिथिबाय लाजि रोङिनि जात मा स' लोगोफोर आंनि भिडिअ'आ जुदि मोजां मोनदोंबा शेयार खालामनानै हो आं दिनै बे भिडिअ'खौ मोनसेबो एडिट खालामा दानस'आबो मायाबो बिदिनो राननानै हो जायहा UPPL नि बिथांमोना जुदि दुखु मोनदोंब्ला सरि नोंथांमोनखौ आं गाज्रि मोनाखै नोंथांमोना जुदि नायनो बादोंबा दा नाय हो मिथिबाय UPPL नि कयेकजनफ्रा नायनो बादोंबा दा नायखा आं बुंखादों सोरबा गबिन्दखौसो आं बुंनाय बियो